लोगोफोर नै फ्लाइअभारनिफ्राय फैनानै नै क'क्राझार ल' कलेज आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नायनानै लादो बेनो जाहैबाय जोंनि क'क्राझारनि ल' कलेज आरो नै स्कुटिखौ बेयाव दोनबाय आं हेलमेटखौनो हाथारलानो बेहा गरम मोनथारबाय मोनहैफिनथारसिगोन र' न' बेनो आरोना नायदो नै लोगोफोर क'क्राझार आयेन फरायसालिमानो क'क्राझार ल' कलेज ओमफ्राय आं मोनथिला एसामिसनिखौ फरायनो रोंला मा होनो बिथिं नायलाय बै क'क्राझार आयेन ओमफ्राय महाबिद्यालय नैहाय आंना बियानैया रोंबाय खिन्थु आंहासो रोंबावासै आरोना क'क्राझार आयेन फरायसालिमा क'क्राझार ल' कलेज एन्ड क'क्राझार आयेन मा होनोमोनलाय बिश्वबिद्यालय सरि महाबिद्यालय नुबाय नै गेटआ नै नायदो लोगोफोर पार्पल कालार वाइट कालार होदों नै मोजां नै जों गामिनिफ्रायबो दंफैयो आरोना सानै बेवहाय फरायफैनाय क'क्राझार ल' कलेज बाय बाय होनदो